माखासे जोंनि ग्रुपआव माखासे प्रब्लेमनि थाखाय गावस्रा जानाय बेखौ जोङो माखासे नोंथांमोननि सिगाङाव जों मिडियायाव होखांबाय फोरमायखांबाय। अब्लाबो जोङो बुंनांगोन जे जोङो दा गावस्रानि गेजेराव जोङो दा जोङो दा जोंनि बे MLA आफादा गावनायनिफ्रायनो जोंजों गावजों गावबाबो एसेबाबो क्लेश जालायबोदों सिङाव माखासे जोंनि माखासे जानाय थानायनि बेलायाव माखासे प्रब्लेम सोमजिगासिनो दङ। दा जोंथ' खोनानो मोन्दों दा बिथांमोनहा बावैसोनो आफादखौ डिसबेन्ड खालामनो नागिरबाय। दा बिथांमोनजों लोगोसे जोंखौबो माब्रैबा बिथांमोनजों सरजाबफानानै डिसबेन्ड खालामनो हायो बेखौसो सरकाराबो नागिरगासिनो दङ। दा बेखौ बाथ्राखौ मिथिनो मोन्दों। नाथाय जोङो दिनै बे गायसनथाय सान फालिनायनि गेजेरजों जोङो बेखौनो बुंगोन जोङो आफादखौ जोनोम होनानै जानला मोनला जोङो डिसबेन्ड खालामनो साना। जेब्लासिम जोङो थांखियाव सौहैया अब्लासिम जोङो जोंनि थांखिखौ होसोलांबाय थागोन। बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जाहाथे जोंनि सावरायनाय बा थांखियाव सौहैनायसिम जाहाथे मदद होयो बेखौ आं बुंनो सानो।